खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव गासै मोनद' रादाबफोरजों आं रुवामेन बर'। क'क्राझाराव लङा दैनि खेंख्रा खेंख्रि बोहैनाय दैखौ थोंजोङै बोहैहोनो चेनेल काटिं जावजेननाय हाबाफारिखौ फुजा होनायनि गेजेरजों जागायबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सारागुरि आरो गंगार जावफ्लं गामिनि गेजेरजों बोहैलांनाय दैमायाव चेनेल काटिं जावनाय हाबाफारिखौ मावजेननो बिमा गंगानि मुङाव फुजा होदों। बे फुजा होनाय हाबाफारियाव 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारि बिथाङाबो नुजाथि होयो। बे चेनेल काटिं जावनाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंनो फैगौ बिटिसि बिसायख'थिनि 8 नं दतमा बियाबनिफ्राय गेलेनो गोनां बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि प्रकाश बसुमतारी बिथांनि रिबन हानाय हाबाफारिजों हाबाफारिखौ जागायनाय जायो। बे चेनेल काटिं हाजावनाय हाबाफारिनि फुजा होनायाव रबिराम नार्जारि बिथाङा नुजाथिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि लङा दैया हिमालय हाजोनिफ्राय बोहैनानै थोंजोङै बुरलुंबुथुर दैमासिम बोहैलाङो। लङा दैया जोबोद दाहार गोनां आरो बे दैया बोसोरफ्रोमबो खुरखा खुसि खालामनानै साखाथियाव थानाय गामिफोरखौ असान्ति खालामफैयो। माथावरि खुरखानायनिफ्राय सारागुरि आरो गंगार जावफ्लं गामिनि सुबुंफोरखौ रैखाथि होनो बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि प्रकाश बसुमतारी बिथाङा गावनि पकेटनिफ्रायनो चेनेल काटिं जावनाय बिबानखौ रुजुनदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। खैफोदनि समाव जेरैहाय रायजो राजाफोरजों गसंफादों बिथांखौ हेफाजाब हो होननानै रायजोफोरखौ एमएलए बिथाङा खावलायदों। बिपिएफ राजखान्थि हान्जाया रायजो राजाफोरखौ अनसायनो जोनोम मोनदों आरो खैफोदनि समाव हेफाजाब होलांबाय थागोन होननानैबो बिथाङा बुंथिया। बे चेनेल काटिं जावनायनि जेबो सिमा गैया। जेब्लासिम बे खेंख्रा खेंख्रि बोहैनाया थोंजों बोहैलाङा अब्लासिमहालागै हाबाफारिया सोलिबाय थागोन होननानै बिथाङा फोरमायथिबावो। 29 सोनाब क'क्राझार बियाबनि सिङाव गोबां दाहार गोनां दै दं। बेफोरनि माथावरि खुरखानायखौ होबथानो एमएलए फान्डनि 1 कौटिल' राङा थोजासे नङा। बेखायनो आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बेनि सायाव राहा लानांगोन होननानैबो बिथाङा बुंथिया। एनआरडि आरो नाबार्डफोर बायदि दैबाना होबथाग्रा गोबां बिफानफोर दङ। जाहाथे बे बिफाना माथावरि खुरखानायखौ होबथानो गिदिर गिदिर स्किम लाबोयो आरो डिसि चिफ सेक्रेटारि दै बिफाननि मन्त्रि केशव महन्त बिथांमोनखौ बिनि सायाव बेबस्था लानो खावलायगोन होननानै बिथाङा बुंथिबावो। बे हाबाफारिनि अनसुंथाइगिरि एबा फैगौ बिटिसि बिसायख'थिनि बिजाथि प्रकाश बसुमतारी बिथाङा फोरमायोदि सारागुरि आरो गंगार जावफ्लं गामिनि गेजेरजों बोहैलांनाय लङा दैनि माथावरि खुरखानायखौ होबथानो बे चेनेल काटिं जावनाय हाबाफारिखौ पकेटनि गारनानै मावनो लादों आरो उन समाव देरहासार जानानै फैयोब्ला जौगासारनायनि बेला हाबा मावगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायथियो। बेजों लोगोसेनो सारागुरि गामिनि सुबुंफोरा बिथांनि हेफाजाब होनायनि थाखाय बिथांनो रोजा रोजा साबायखर बावो आरो हान्जानि आरो बिसायख'थि महरैबो हेफाजाब होगोन आरो बिथांनि देरहासारनायाव थोजासे मदद होगोन होननानै बुंथिया। क'क्राझारनिफ्राय बेनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। राहा बादायाव थानाय फरायसाफोरनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि मंगलियान इउनिट एबसुआ फरायनायाव गोनां जानाय मुवा बेसादफोर राननानै होदों। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव दैबानानि थाखाय गोबां फरायसाफोरानो राहा बादायाव थानो गोनां जादों। लोगोसे जानाय लोंनायनि आंखाल नुजाथिनायजों लोगोसे फरायनायाव गोनां जानाय मुवा बेसादफोरनि गोनां जानाया गोदान बाथ्रा नंलिया। थांनाय 3 आगस्ट खालाराव राहा बादायाव थानांनाय फरायसाफोरनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि मंगलियान इउनिट एबसुआ फरायनायाव गोनां जानाय मुवा बेसाद राननानै होयो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मंगलियान इउनिट एबसुआ फरायसाफोरनो सुजाबजों लोगोसे लिरनो थाखाय खोलोम राननानै होफैदों। गोबाव समनिफ्रायनो दै लोमजानानै थानांनाय नखरफोरनि फरायसाफोरनो फरायजें बेसादनि अनसुंथाइ होनाया मोजां हाबाफारि। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनि सुबाइजारनिफ्राय खनिन बसुमतारी बिथाङा। मुस्लिम हारिनि गोथार ईदनि समावबो एबिएमसुआ खुद्रिसारजों बिग्रायखांदों राजा लामायाव। थांनाय 2019 इं मायथाइनि 1 आगस्ट दानाव क'क्राझाराव साननि होंगो दोंगो समावनो लफिकुल इस्लामखौ सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावनानै बुथारनाय जादोंमोन। लफिकुल इस्लामखौ गुलि गावलांनाय दायनिगिरिफोरखौ दिनैसिम हमनो हायाखै। बुथारनाय दायनिगिरिफोर थाबैनो हमनांगौ आरो गोब्राबै साजा होनांगौनि थाखाय आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारखौ गोबां खेब एबिएमसु आफादनिफ्राय खावलायदोंमोन, नाथाय दिनैसिम आसाम सोरखार एबा बिटिसि सोरखारा दायनिगिरिखौ हमनो हायाखै। शहीद লাফিকুল ইসলাম আহমেদৰ হত্যাকাণ্ডৰ 3টা বছৰ পাৰ কৰিল। 2017 চনৰ 1 আগষ্টৰ দিনা কোকৰাঝাৰৰ ৰাজপথত এবিএমছৰ তদানীন্তন সভাপতি শহীদ লাফিকুল ইসলাম আহমেদক 12 গুলিৰে থকা খৰকাগৰে হত্যা কৰা হৈছিল। আজি 3টা বছৰ পিছতো কিন্তু হত্যাকাৰী গ্ৰেপ্তাৰ নহল। অসম আৰক্ষী, এছআইটি, চিআইডি, চিবিআই তদন্তৰ নামত সম্পূৰ্ণভাৱে চৰকাৰে লাফিকুল ইসলাম আহমেদৰ তদন্তৰ প্ৰক্ৰিয়াক এক সম্ভাৱনাৰ পৰিচয় দিলে। সেইকাৰণে আজি আমি সমগ্ৰ বিটিএডিত এবিএমছৰ প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিছো।
देग्लायनि फिन गोथार ईदनि समावनो मिरु एबिएमसुनि गाहाय नेहाथारि टाइसन हुसेननि दैदेननायाव तामुलपुर महकुमानि बेन्दों सिङाव थानाय रंगिया भुटान नेशनेल राजा लामानि द्वारकुसियाव आखायाव प्लेकार्ड लानानै आसाम सरकार मुर्दाबाद बीजेपी गो बेक आग्रामा महिलारि मुर्दाबाद सर्बानन्द सनवाल मुर्दाबाद एबिएमसु जिन्दाबाद जोंनो थार बिजिरनाय नांगौ बायदि बायदि स्लोगान होनायजों लफिकुल इस्लाम थैनायनि थार बिजिरनाय नागिरनानै खुद्रिनायजों बिग्रायखांदों। एबिएमसुनि गाहाय नेहाथारि टाइसन हुसेन बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावोदि 2016 मायथाइनि 1 आगस्ट दानावनो उदखारिनि आखायाव रुंसारि जालांनाय दायनिगिरिफोरखौ दिनैसिम हमनो हायै जाथाया आसाम सरकार आरो बीटीसी सरकारनि लाजिथाव बाथ्रा। स्पष्टকৈ কৈ দিব বিচাৰিছো যে সংগ্ৰামখন পবিত্ৰ ঈদুল আজহাৰ দিনা আমি মছজিদৰ সন্মুখত ঈদগাঁৱৰ সন্মুখত মাদ্ৰাছাৰ সন্মুখত আমি কাৰ্যসূচী ৰূপায়ণ কৰিছো। আচলতে ঈদৰ নামত আমাৰ স্ফূৰ্তি একো নাই। এই অঞ্চলৰ সংখ্যালঘু ৰাইজ মুছলমান ৰাইজ সৰ্বস্তৰৰ ৰাইজে শহীদ লাফিকুল ইছলাম আহমেদৰ হত্যাকাৰীক গ্ৰেপ্তাৰ হোৱাটো বিচাৰিছে, ন্যায় প্ৰতিষ্ঠা হোৱাটো বিচাৰে। এই ন্যায়ৰ দাবীত ঈদ বুলি হওক যিকোনো উৎসৱ পাৰ্বণৰ আমি আনন্দ উৎসাহ ত্যাগ কৰি সংগ্ৰাম চলিছে চলিব। CBI उदाङै दायनिगिरिखौ संदाननांगौ होननानै बिथाङा बुंथियो। थाबैनो दायनिगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होआब्ला जों जिराया फैबाय थानाय समफोराव बेनिख्रुइ गिख्रंथावसिन जांख्रिखांनाय लाबोगोन होननानै बिथाङा बुंथिबावो। এই প্ৰতিবাদী কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে স্পষ্ট কৰি দিব বিচাৰিছো অসম চৰকাৰ গৃহ বিভাগক, আমি স্পষ্ট কৰি দিব বিচাৰি ভাৰত চৰকাৰ গৃহ বিভাগক CBI যে শহীদ লাফিকুল ইছলাম আহমেদৰ হত্যাকাৰীক অতি শীঘ্ৰে গ্ৰেপ্তাৰ কৰক। নহ'লে আজি এই আন্দোলন আজি আৰম্ভ হৈছে নতুন গতিত নতুন ৰূপত সমগ্ৰ অসমজোৰা আন্দোলন আমি আৰম্ভ কৰিছো। निउ डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दमदमायाव पागलादियानि दैबानायाव दोबैलांबाय गं 20 गामिफोर। लोब लोब बांदों पागलदियानि दैया। गुबुन गुबुन लामानि साजों दैया बोहैलांदों। আজি 3-4 দিন হল বৰষুণ দি থকাৰ ফলত ধাৰাসাৰ বৰষুণ দি থকাৰ ফলত আজি পাগলদিয়াৰ পানী আমাৰ বিভিন্ন ধৰণৰ এই গাঁও আজি 20খন গাঁও ডুব যাব লগা হৈছে। बन्द जानानै थादों ओनसोलनि हान्थामेलानि अबस्थाया। दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरखौ रावबो खौरां लाफैयाखै। আজি অসম চৰকাৰ আৰু বিটিএডি চৰকাৰৰ কোনো গুৰুত্ব নাই। আমাৰ ইতিমধ্যে এইটোই নহয় আৰু আমাৰ 4-5টা বানপানী হৈছে। কোনো ধৰণৰ চৰকাৰৰ MLA হওক মন্ত্ৰী হওক কোনো ধৰণৰ আমাৰ ইয়াত অহা নাই। আৰু আপুনি চাওক এই হ'ল ধমধমাৰ পৰা তামোলপুৰ যোৱা পথ, এইটো পথ এই নদীৰ দৰে হৈছে। আৰু এই চাওক এই শ মাটি বিঘা আমাৰ দুখীয়া খেতিয়কসকলে ৰুইছিলে, এই ৰোৱাৰ ফলত আমাৰ বানপানীয়ে বুৰাই নিলে আৰু বালি পেলালে। এই বালি পেলোৱাৰ ফলত আমাৰ সৰ্বস্ত ধ্বংস হৈ গ'ল। बे नुथाया जाबाय दमदमा ओनसोलाव जानाय दैबानानि नुथाय। थांनाय 30 जुलाइ खालाराव सेबखांजानाय दैबानानि नुथाया ओरैबादि। दमदमानिफ्राय नार्गिस बेगमनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जियागुरि गामियाव सेम सेमालि गार्जा सालियाव राखि पुर्णिमानि फोरबो फालिदों। थुलुंगि थांनाय हाबाफारिखौ जों आखायाव लानाय जायो। बेनि थाखाय आं गुरै खालामनाय जाबाय। गोजोन्थों। थांनाय 3 आगस्ट खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जियागुरि गामियाव सेम सेमालि गार्जा सालियाव राखि पुर्णिमानि फोरबो फालिनाय जायो। बिनिखौ होनायखौ नुदों आरो खिन्थु माब्लानिफ्राय होबोदों बेखौल' जों मिथियो। खिन्थु 100 बोसोर बारबाय जानांगौ बे नङा होमबा? जागोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझार जियागुरिनिफ्राय प्रदीप लाइफां हारिया। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव रानीपुर गामियाव गोबांथार अखा हानायनि जाउनाव भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय पेंगुआ पागला दैमाया रानीपुर गामिनि लामा आरो हाफोरखौ गोबां खहा खालामबाय, लोगोसे लामा खाथिनि औवाफोरखौ खहा खालामनायनि जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे नुथाया जाहैबाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव रानीपुर गामियाव जानाय खहानि नुथाय। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ जोबोद फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।